অসম্ভব অশান্তি জুড়ে थांनाय 31 अक्ट'बर इंदिरा गांधी जयदिना बुथारजागौमानि आदिनि प्रति बोसोर पालन खालामो चीनर थांनाय 31 तारिखआव जोंबो पालन खालामो अक्ट'बरनि 31 तारिखआव आरो दिनैसिमि जों दिनै जे आरो सिजाक संहति पदयात्रा और संहति पदयात्रा दिनैसिम शुरू खालामो जों खाना 19 तारिख नभेम्बर 19 तारिख पर्यन्त जों जानो कारण के जों नुका बीजेपी सरकार बीजेपी दल क्षमता फैमानि परे थांनाय 10 बोसोरनि पाल्लाई थांगा देशे देशे दिनै जाति जाति दांगा धर्म दांगा दिनै विभिन्न क्लासे दांगा এই যে অবস্থা সৃষ্টি খালামो सरकारनि मददै सृष्टि जों सारा भारतबर्षनि भारत जतन साइमान बेपार गाजेनो जों थांनाय 31 अक्ट'बरनि 19 नभेम्बर पर्यन्त दिनै आवनि बागै जों दिनै प्रतिटी जिल्ला त्रिपुरा जिल्ला प्रतिटी थानाय जों प्रतिदिन दिनावहाय कोनो जायगा जोङो थायो दिनै नागारजुला विधानसभानि जोङो अनुष्ठान कर्मसूचिनो जों पालन खालामदों जों खोना पाइनायाव खोना 19 तारिख दिनै पुरा जों बाजाराव नागारजुला तो जम्बुई जरा दिनै रेलि खायजानाय हिमबटक हिमै पुस्कार नाहरमुं तम जोंनाय संहति जोंनाय जतल जाति धर्म जों जते एक आगिनि हाइजिं दंनानै और जिनि जाति हिंसा धर्म हिंसा सम्प्रदाय हिंसा ओ हिंसानो जों नायो जिनि भारतवर्ष स्वाधीनता मानमानि परे जे भारतवर्ष चलिका ठीक आगामी दिनाव हाइकेनो चलिथोन जोंहाबो नायो।